CM थानो थाखाय तामरक खबर खंखा सागोन जों ताबुंनो गवर्नर हाउस थांखा गवर्नर सिंबाय खूब मालायना मुसुंजाखा किन्तु दिनै खायसे सामुं टंमोननि बागै बायरे थांपायखा फिरक 28 तारिख फिरकनाय एबं बर साइकेलांखा दिनै सेक्रेटारि नो मिस्टार रिकु साकमानो जे फाइमानि परेबो स्टुडेन्ट लिडार्स ताइ सिंनो नुंनाय एबं बक सालायनो मनि एबं तिनि सारिगनो ट्राइबल हेल्थ डिपार्टमेंट नि ऑफिसर नो राजभवन नुंजांनाय एबं मो जे समस्या टंमोनि अमनो तुई बक सानाय एबं जों ताबुंनाय कम मेमोरेन्डाम दिखाय फिका ओ मेमोरेन्डाम साका जों जे चिनि बीएड परिनाय नार्सिं परिनाय बंनि रिजल्ट आउटुं याखौ बेखाय रिजल्ट आउटुं का पर मार्कशीट ब मायाखौ ताइ 2023-24 नि जे एप्लाई खायमेन आपन स्कॉलरशिप बर पोस्ट मैट्रिक स्कॉलरशिप ब मायाखौ बेखाय बर 2024-25 नि बायके बर एप्लाई खायनाय के खायमैया बेका अकंनो साजाका एनआईटी नि 15 जना स्टूडेंट नि बरंनि आरो अकाउंट रां बिसे हाबै थांकापो बेका आबो एक मास नि परे से बंनो नोटिस रिजागो और रांनो फिरक दिदिने इतिमध्ये न जे गरीब अंशनि चेराइ रक बा छात्र रक बर खरच खाय पैसा के ताबुक मिनिस्टर तम खाय ओ छात्र न बिनि आरो नुं नाहारै बरनो प्रेसार खाय तंहा जे अबनो नंनि खेतरक फालै रां मा सुनाय लोन नावै मा सुनाय अपतिके प्रेसार क्रिएट थायका एबं ऑफिशियली डिपार्टमेंट नि होते चिठी ब बरक इशू खायजाय कवर एनआईटी और हमने अब डॉक्यूमेंट्स ब संगु सेका मिनिस्टर न बरिखा बेको कॉपी ब तिनि जों गवर्नर न जे ट्राइबल हेल्थ डिपार्टमेंट जे रिमानि जे एनआईटी व अमब जों तिनि और को खायजा बेका जे तो और तिनि गोबां मानसिनि स्टूडेंट खार नांगौ जे साल बुरुम डिपार्टमेंट थांगौ आरो मालाय मैया डाइरेक्टर बा जॉइंट डाइरेक्टर मालाय मैया बरनि नेग्लिजेंसि नि बागै न चिनि चेराइ रक तिनि अब समस्या कसाय दंगो एससी रंनि कोन समस्या करे ओबीसी नि समस्या करे गोटा नॉर्थ ईस्ट कोनो स्टेट एसटी रंनि स्टूडेंट नि बाय कोन जामेला करे एकमात्र त्रिपुरा राज्यनि ओ एसटी डिपार्टमेंट नो सिमिसे चिनि छात्र जों जाल कलाई दंगो आबुनि बागैनो जों तिनि ब्लाइखाय दुख नाङैनो तिनि राजभवन थांका फुंगाबो कक सालायका 10:30 जरा बतंग माने कचंगा समय चिनि छात्र र फायानि बागै जों थांमालिया 28 तारिख गतायसा स्टूडेंट न तलांगै गवर्नर हाउस जों थांनाय एकाय म कन्टिन्यू ओ जे चेराइरंनि जे चिन स्टूडेंटनि जे फाइट अब कन्टिन्यू जों खायतंनाय एवं जतदिन पॉइंट हम समस्या समाधान खाया एवं जों तिनि गवर्नर न जानका गवर्नर न स्पष्ट भाबे जानका जे 31 तारिख अक्टोबर 2024 नि बिसिङनो एप्लाई खायने डेट पाइ थांगौ अबनो फलक जाना नुथुन जेखाने एससी रंनि 2025 नि 31 जानुवारि पर्यन्त जुदि गय मा खांजाखाय एससी रंनि खाय तांगै माया अकंनो तिनि जों सेक्रेटारि इउके चाकमानो ब बुजका बब खूब दुख प्रकाश खायका जे अम ब्लाइखेनो माने दुखजनक घटना एवं ब साका सराय सरायका तिनि स्टूडेंट बा आनि लगी थांका तिनि स्टूडेंट नेटारबो थांका एको अकंनो बरिखा जे आं तिनि सारिगनो ताबुंनि बिसिंनो आं आरो डिपार्टमेन्ट आं फन खायनाय एवं बरनो ताबुंनो राजभवन नुंटुमनायनि साखाता सर उरगनो ताम कक खसालमु अर तारा सभा खायतना रनो के आबे खानो बरगनो ताबुं आं उनको रिक्वेस्ट खायनाय आंनो रक जतनो रिक्वेस्ट खायो जों ताबुंनो ताइ स्राबसाका चीफ मिनिस्टर नि ऑफिस आं ताबुं कक साका चीफ मिनिस्टर जोंनो मालायनो टाइम दिखा चीफ मिनिस्टर जेहेतु जोंनो मालायनो कक दिखा जेहेतु म अंको खायनानि माने समाधान नि नाय दङ बेखाय जों लामा कासुयावै बा आन्दोलन और कष्ट खायलायै जेहेतु गभर्नमेंट मनो सल्व खायनानि जेहेतु चीफ मिनिस्टर से नाय दं हांगाखाय ओ जागा जों आन्दोलन खायावै जों नगद टंखाय न सुगानो एवं 28 तारिख गवर्नर जखन फायन बचंबाय मालायना कक रेखा दिन सेक्रेटारि बसाय साखा जोंनो एवं स्पष्ट कचिनि टीआईएसएफ नि अजामा रक दङ ताइ स्टूडेंट रक जोंबाय जे थानाय बरं बिसकांग साखा परिष्कार खायो जे 28 तारिख तेसा गवर्नर तके जोंनो नुंनाय एवं मालायना साखा एवं चीफ मिनिस्टर ब जोंबाय मालायनानि बिन ऑफिस निबो जतना बर टिया रुम आपातत अरन स्टॉप खायतन हायता आनि कासे रिक्वेस्ट दङ जतने थानिनो
kaicini आंदोलन अरनो आबादत्त उस्तप खायखाय आबादत्त kaham naita tabu usuden leader rokno borong thani bo kisan ro popsing borong ni tamo motamo